खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङै दं होननानै जोंबो मोजाङै दङ बे साननैसो फेसबुकआवहाय ओरैबायदि पोस्ट नुगासिनो दङ निउसावहाय ओरैबायदि निउस नुगासिनो दङ माने गोसोआ मोजां मोनाखै आरोना बेफोरखौ नुनानैहाय बुहुमाव ओरैबायदि गाज्रि मानसि दङ गोसोआव बिसोरो मा साननानै थायो माला मा खालामो माने जेबो हमनोखौनो हानाय नंला दा जोंनि दा उन्दै गथ'फ्रानो बिसोरनि मेगननि नोजोरनिफ्राय माने बारग'वा माने नोङो गथ'नि खिथु खिथु थायाबानो माने माबा मोनसे खैफोद फैगोन नामा बिदिसो जाबाय आरोना जियानो जायाथों माने इसोरा बयजोंबो थाथों बयनिबो खरावहाय मोजां गियान होथों बेखौनो आङो आसा खालामो आरो जाहाथे जोंबो मोजाङैनो गावनि गथ'फोरखौ फेदेरलांनो फोलावलांनो हायो बांसिनै दायो हिनजावसा गथ'फोरनि थाखाय प्रब्लेम जानानै फैबाय नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै दिनै जाहैबाय 12 जुलाइ आरो दिनैहाय मोनसे स्पेशल डे बेनो जाहैबाय राजानि बार्थडे दिनैहाय बार्थडेनि थाखाय जेबो स्पेशल खालामनाय जायाखै आङो ब्लगखौनो दहाय फुंनिफ्राय खालामनो नाजागासिनो नाथाय गथ'फोरनि थाखायनो खालामनो हायाखै सासेया उन्दुबाय बिबैया फुथुबाय आरो सासेया दासिमबो उन्दुआखैनो थेवबो आङो माने बिफानो दोननानैहाय ब्लगखौ बानायथारनोसै होननानै बानायबाय आरोना दायो जेबो स्पेशल खालामनो हानाय नंला दायो मा खालामनो सानदों आङो न'आवनो बके बानायनोसै नामा न'नि बिबारफोरखौनो बुथुमनानैहाय बिदिबो सानदों आरोना गावनि आखाइजों बानायनानै होनसै एसे स्पेशल फिल जानायनि थाखाय दा ओंखायनो नै बेखौ दाबाखौ लाखादों आङो माखौबा मोनबाथाय हानोसै मानोसै बेजोंनो माने बके बानायनोसै होननानैहाय गिबियावनो माखौ लाग्रोनो जाबाय आङो जियानो जाया माने फार्स्टआवनो आङो मोनसे जिनिस नुदों बेखौसो खाग्रोनोसै नाय जा हाग्रा जाबाय आरो राजाया मैया हाग्राखौ दुंनो सानदोंमोन नै खावसेखौ बेखिनिखौ बानायबायमोन ओमफ्राय फिसाजोफ्रा बानायनो थिना एं खालामो बेनि उनावहाय माने गियो आरोना बें बें होनो नै बे मोनबाय ओंखायनो आं बेखौ खानोसै दायो दाहाय जानोसै ओमफ्राय न'नि बे गोदैथारमोन दे खिन्थु देग्लायसो मारै जायोथाय मोनथिला नै बिबार बारबावदों बेहायनो थायबावदोंदां बैलाय बैथिंजाय दङ थायबावदों ओमफ्राय नै जोंहानि सफारि बिफाङा बायनायनि लामायावसै फिथाइया ओरैबायदि थायदों माने गिलिर जाबाय आरोना गिलिर जानायखाय बेबायदि गोलैबोदों खोमा नै नायदो नोंथांमोना बिराद फिथाइ थायदों आं खाथियाव देखायनोसै र' नै माने नोंथांमोना आखाइजोंनो हाननानै खानानै जानो हागोन आरो बे फांसेनि फिथाइया ओरैबायदि गोथाव आं बिनिखौल' गोथाव मोनो आरोना आलदा बारियाव दंब्लाबो बिसिनिखौ गोथाव मोना आङो बे फांसेना बिराद गोथाव आरो दायो एसे डिजाइन बानायनो थाखाय नै बिनि बिलाइ हास'नोसै आङो राजाया दाहाय नुनानै रायबाबो उफाय गैला जा बेखौ एसे डिजाइन बानायनोसै आरोना ओमफ्राय माखौ लानोथाय आङो दिनै फुङावहाय नै नारेंखल गुदिखौ सनहोदों आरोना बेखौ मानो जावदोंथाय बाबाया माबा दोनगोन खोमा दैफोर होगोन खोमा बिफाङा ओरैबायदि माने मोजां खालामनांसिगौ आरोना बेखौ साफा खालामग्राखौ लिंनांसिगोन नङाबा फिथाइफ्रा मोजाङै थायनाय नंला आयौ नै सिखिरिफ्रा बिबाराव जा बादों वाव बोवो जा खस्थ'लै गथ'फोरजों बानायनाया माबा मोनसे जिनिस बानायनो थांबाथाय नै आंना बिबारखौनो सेस खालामजोबनानै होबाय गथ'आ मारै जानांगौ बिदिजों मारै जानांगौ जाखो मोनथिला आङो मारै जाखोथाय नै बकेया आंना फार्स्ट टाइम बानायदों नट स' पारफेक्ट ओमफ्राय बिबारफ्राबो बिदि गैया नालाय दायो दसे थानानै हैनोसै आं बेनो जेबो गैया नालाय बार्थडेयाव होनो थाखाय बेखौनो बानायसाबबाय आरो रसाबो नै न'निनो बारजोबाखै माखासेफ्रा बारनानैहाय सेस माने मा होनगोन बेखौ रानलांजोब्बाय आरोना बे बारसेयाल' बारहां जानानै दंमोन बेखौनो लानानै फैबाय आङो बेनो आंनि ल' बाजेटनि बकेया मोननैसो बिबारफोर होनो हाबावगोन नामा नायनोसै आङो एड खालामनो हायोबा एड खालामसै दायो आङो नै बेनो हैनोसै आरोना आंनि गिफ्टखौहाय
बिस्रा मा खालामगासिनो दङथाय नै फिसाजोजों दङ बियो सिरि सिरिनो मा खालामगासिनोथाय हुइ राजा Happy birthday to you दायो बेबी बारखौ आंनो मोजाङैनो दोनसै मानो होनबा आं खस्थ' खालामनानै बानायनाय आरो बे रोंखाया दोननो जिनिसफोरखौ मोजाङै that's why आंनो दोनसै आरोना ओमफ्राय जोंनि रुमखौ नायजाखाया नै गथ' गोनां नालाय आं दायो साफाबो खालामाखै मानो होनबा बिसोर दा गेलेफिनखागोन बेहायनो दोनथ'नोसै आङो बे कर्नारावनो ओरै नै दहायनि ड्रागन फ्रुटआ दाना माबा थैनानै जानो नागिरा बिसोरो मैला होननानैहाय बेनो न'नि नो जानबा आमोन मोनसे मैला नङा मामा बेखौ जायोसो जा जा आब' नेगासिनो गारबाथाय जागोन होननानै बाबायाबो जागोन जा आगै नङालै आब'सो दि दिजा मैला नङा गारना दे दोनसो जादों ने जा बेखौनो बाबानि बार्थडेनि केक सानना जादो बार्थडेनि मुङाव नै खिरखौनो बानायबाय आङो मोननोसैयानो खिराबो माने जाबायानोसै आरो दसे समनि उनावनो ओमफ्रायो नै खिरजों बेखौनो जानोसै पुरि बानायनोसै आङो एसे बायरायावथ' जाहोनो लाङासै बार्थडे बयआ दा न'आवहाय आंनो संनानै जाहोनोसै आं गिफ्ट होआसै नालाय ओंखायनो संनानै जाहोनोसै ओमफ्राय उनावहाय बियो आंखौ बार्थडे पार्टि होनांगोन बायरायाव लांनानै दे माने आइ बाबाया बायरायाव थांबाय नालाय ओंखायनो जोङो पार्टिखौ केन्सेल खालामबाय जों सानैया बायरायाव थांनायखौ दा मालाबा थांसै नै आबैयाबो जादो नै बाबानि बार्थडेनि ने जादो हेपि बार्थडे बाबानि अखा हाबाय नै थेवबो गरमखौनो मोनगासिनो दङ आङो अखा हाबाबो ओमफ्राय आं किचेनाव दङ बोरमा बेदर लाबोनायनि खोथामोन बाट आइमोना जेब्ला थांदोंमोन अब्ला माने बोरमाखौ लाबोजेनहांदोंसोमोननो आरोना दानथ'वाखैमोन ओंखायनो लाबोआसै ओमफ्राय राजायाबो थांफिनला बाबाय होननानै थाङासै आरोना ओंखायनो गामियावनो बयलार दानो नालाय बयलारखौनो लाबोबाय ओमफ्राय दायो आङो संगासिनो दङ आलुजों फ्राय खालामसै दिनै जाहैबाय बेसेबां तारिखथाय 14 आरोना जुलाइ मैया सानसे ब्लग बानायनो साननाया ब्लगखौनो बानायनो हायासै ओमफ्रायो दिनै फुङावनो सिखारनानैहाय जयग' होबाय दिनै अमाबैसा नालाय ओमफ्राय जयग' होबाय आरोना गामियावबो जोंनि फालामोन आरोना बाट फुङाव हास्लाबा जोंहा माने गथ'फोरनि थाखायनो बिसोरनि गाबनाय मानाय बिदि खालामनायावनो जोंहा सम थोआ आरोना ओंखायनो फुङावहाय खामानि मावनो थांनो हायासै दायो बाबाया थांबाय गामियाव जयग' होनो थाखाय मा जादों सयाबिन होनलाय सयाबिन गथ'फोरखौ फुथुनो सानबाबो फुथुनोनो हायाखै ओमफ्राय नै दायो अखा ज्राम ज्राम हाबाय जानो नै जि अखा हाबाय अखा जि मोजां मोनदों इसोर अखा हानायखाय अखा बिदि अखा हाबा जा मोजां मोनो गोसोखौ ओमफ्राय बिराद गरम जादोंमोन ना एसे थान्दा जासिगोन बायदि मोनदों आरोना आङो दा नायनोसै बोथोरखौ राजाजों आंजों दायो एसे ओंखारलांनो नागिरदों गथ'फोरनो गाइखेरबो लायनांगौ ओमफ्राय प्लास दाखालि बार्थडेनि बेरायहैनाय जायाखैमोन ना ओरैनो ओंखारलांसै आरोना बिदि जाया जेबो माने ओरैनो बेरायनोसै लं ड्राइभ बायदि खालामनानै फैनोसै आरोना दसे सम राजा माबायदि नुदों मेकआपखौ आं मेकआप लादोंमोन एसे माने फाउन्डेसनल' फुनदों आरोना एसे माबायदि नुदों एसे स्लिम नुदोंना बाट नै बे गोलोमनायनि थाखायनो आं बायो आरोना मेकआप लानो थाखाय दायो थांसै जोङो लं ड्राइभआवहाय एसे टाइम स्पेन्ड खालामनोसै ओमफ्राय आङो एसे ओंखाम उखैनाय बायदि मोनदों आरोना दहाय फुङावहाय हाखु दाखु जानाय जाबाय ओंखायनो आङो न'आवहाय थालिर दंमोन न'नि थालिर आरोना बेयो ओंखायनो लाबोदोंब्रा आंनाव जोङो एक्सुवेलि नै सफैबाय अबावहाय भैरबकुन्दआवनो फैबाय जों सानैजों बैथिंजाय हाजो बाइक साखावग्रा नै हाजो ओरैजाय
ओमफ्राय ओरैजाय नै लामायावहाय ओंखारनानै फट'शुट सोलिगासिनो मानसिफोरनि ओमफ्राय आंबो बे खामानिखौनो मावनो फैदों फट'शुट एसे जोङो ओरैजाय फैफिनबाय आरोना पिकनिक स्पटआवहाय हाबबाय ओमफ्राय नै मोनाबायानोसै साना हाबबाय फट'आबा मारै फैगोनथाय मिथिला आरोना दा फोथा ग्रीन ग्रीन जानानै दङ जायगाया मोजां आरोना दे मारै फैगोनथाय फट'आ फट'ग्राफार खोमसि जाहांबायना आंबो खोमसि नुदों नै बेहाय केमेरायावहाय नायनोसै मेनेज खालामनानैहाय ओमफ्राय मानसि बिराद दङ आरोना बयबो माने गरमजों फैलाजोबदों दुगैफैदों बियार लोंफैदों गथ'फ्रा एन्जय खालामफैदों दायो जोंहाबो दसे एन्जय खालामनानैहाय थांसै उदालगुरिसिमबो थांनांगौ जोंहा गथ'फोरनो गाइखेर माबा माबि लायनांगौ दा दे थाब थाब खेबनानै थांसै ना थांसै जोङो दायो उदालगुरि थांसै डाइरेक्ट गथ'फोरनो लायनांगौ मेंबाय फट'ग्राफार मारै मोनखो थांसै भैरबकुन्द उनावहाय गथ'फोरखौ लाबोलायनोसैलाय गरमथार थेवबो दासिमबो माने थान्दायानो जायाखै ओमफ्राय एन्ट्रि फिसा बेहाय 100 रुपिस आरोना बिथिंजाय 100 रुपिसनि जाबाय दे 100 रुपिसनि बेरायबाय आलदा साइडजों थांनायानो जायासै नै बेहायबो मोजां नुबावोसोमोन आंनिबा जादों बैलांदोंमोन नै ओरैजाय माबा भैरबकुन्द इक' टुरिजम मा दङ जायगा बिथिंजायलाय थांफेराखैना माबा गोदान खुलिथारबायलै बेनोथ' मायाबिनि इक' टुरिजम माबाबो दङ नो बिथिंजाय ओमफ्रायो माबा मा होनो बे मेन मेड बे मा दैजिरि वाटारफल ना मा फल बेफोरबायदिबो दङ नो जोङो माबा उदालगुरियाव थानानैनो उदालगुरिनि जायगाखौनो मोनथिजोबा मारैथाय एक्सप्लरखौनो खालामजोबाखैना जोङो खना खनला गोदान खुलिनायखौ मिथियाना बेनोथ' दायो जोङो साहा लोंनोसै साहा लोंनानै डाइरेक्ट न'आव थांसै ओमफ्राय आं नोंथांमोननाव मोनसे खोथा सोंनो सानो आरोना जे आङो नोंथांमोननो मा ब्लग लाबोनांगौ मा टपिकनि सायाव ब्लग लाबोनांगौ माने आङो ओरैबायदि कनफिउज जागासिनो दङ जे मा ब्लग लाबोब्ला हामगोन मा खोथाखौ सावरायब्ला मोजां मोनगोन नोंथांमोना हमनो हायाखै माने आं माने गथ'फोरजों ओरैबायदि बिजि जानानैहाय माने जेबो साननो हनो हानाय गोहोआनो गैया जादों दा नोंथांमोनानो प्लिज खिन्थाहरदो जे आं माने मा टपिकनि सायाव ब्लग बानायब्ला नोंथांमोना मोजां मोनगोन बा नायगोन जायखिजाया आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो जे नेक्स्ट ब्लग आङो मा लाबोनांगौ मानि सायावहाय बानायनांगौ ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय